खुलुमबाय लोगोफोर भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इन्टारेस्टिं एपनि बागै बुंग्रोनो नागिरदों। बे एपनि मुङानो जाबाय विनज' एप, जेराव नोंथांमोना गेम खेले खेले मेंग्लिलायलांगोन, नाथाय विनज' गेमा जोबनायानो नङा। मानोना बेवहाय दं क्रिकेट, लुडु, फ्री सेल, स्नेक राश बायदि 70निख्रुइबो बांसिन एक्साइटिं गेम्स। जेबायदिनो स्किल बेबायदिनो गेम, तो गेलेदो आरो देरहादो लाख लाख कैश रिवार्ड्स आरो डाइरेक्टयै पेटीएम, इउपीआई एबा बैंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनानै लादो। गेमल' नङा, शपिंबो खालामदो विनज' स्ट'रआव। एसफाल्ट, माइनक्राफ्ट, फ्री फायार गेमनि कारेन्सिस बयनिख्रुइबो खम दामावनो मोनगोन। आरो लोगोसे बिग बाजार, डमिन'ज, मिन्ट्रा, हटस्टार, गाना बायदि गोबां ब्रेन्ड्सनि डिस्काउन्ट कुपनबो मोननो हागोन। बेखिनियानोल' नङा, सानफ्रोमबो विनज' स्पिनार फिदिंनानै देरहानो हागोन गोबां रिवार्ड्स। आरो एखे लोगोयै 10 डेज स्पिन स्ट्रेक खालामनानै देरहानो हागोन बाइक, स्मार्टफन आरो विकलि जेकपट आप टु 25 lakhs। विनज'नि बागै बुंनो लागा गोबां दं, नाथाय आं बुंनानै फोजोबनो हालिया, स' नोंथांमोना गावनो थांनानै डाउनलड खालामनानै नायदो। लिंकआ डिस्क्रिप्शनाव होनाय दङ। बिदिब्ला माखौ नेबाय थाखो, डाउनलड खालामदो। बिबारे बिबारे लोंसोना फैलायबाय। बिबारे मा न' सिं सिं हाबसोना थाबाय थायो? थां ओंखाम खुर। ओंखाम ओंख्रि सोबाय आं। गैया ओंखाम सोंखाम, बहानिफ्राय माइरं मोना संनो आं। न'आव माइरं गरसे गैया। जौ लोङै लोङै नोंहाथ' जेबो बिसारानो गैलिया। न'आव मा दं मा गैया जेबो बिसारानो गैया नोंहा। माबायदि फिसाय नोंलाय? हिनजाव आरजिनायजों जानो नागिरग्रा। न' बां बायलाय जिला जालांजोब्बाय, बेफोरखौथ' नोजोरानो होआ। ओइ बिबारे, नोंनि बे खुगाया खेमसि बायदि सोलिग्रा जादों। मिथिखा नङाब्ला मा खालामगोन नों? आंनि सायाव आखाइ होगोन? हिनजावखौ बुनो आरो जौ लोंनोल' रोंगोन नों। आरो बेनि अनगा जेबो रोंला नों। थैगारबाबो जासै नों। सालि, नों आंखौ थैजानो लुगैदों? नै नोंखौ आइदै। मादै हाबसे लाबोनाय। ए आलु फैलायबाय, जिराय फै। दिनै सप्तासेनिफ्रायनो बाखि लोंनायनि रांखौ होगोन होनना होआखै नों। बाखिखौ मारिग्रोदो, बिनि उनावसो जौखौ होगोन आं। बेसेथो जाखो? 400 जाना दं। दिनै सानसेखौ हरथारदो मादै। आं गाबोन गासै थारखौ मारिजोबगोन दे। है फोथायजाया नोंखौ। देलै दिनैखौ फोथायथारदो। गाबोन नङा, दा बेलासिनो फैगोन दे आं। नोंनि रांखौ बे खेबसेखौ बाखि हरथारदो। दे जागोन। दायो बेलासे रां होफैयाब्लासो बाथ्राया बोरैबा जागोन। र' लायनि आङो।
माइनाव मैया स्कुलाव फोरोंनाय खन्थाइखौ आंनि सिगाङाव आवरायना देखायलाय आयै बिबौ आरो फिसौ नायहर हनै हौवासाफोरा हायखुनिजों थाइजौ बिफांनि दालाइखौ सोमावदों बेसेदि थाइजौ बहादि गोग्लैदों सेरावनो खरसे फुख्रिबो दं अखा हानानै रिमिनला जादों सेरनि लामाया आबौनि देहाया लरग थरग साख्रुब सुख्रुब जादों मोदोमा गुब्लाया बिबौनि आखायाव हमनानै ससे दोनस'हैनानै सोंनायसै साख्रुबनाय मोदोमखौ लानानै मानो हाथायाव थांनांगौ बुंनायसै औवा सुबायाव दं गुफुर दाउब'नि बासा बिबारे ओ बिबारे बिबारे आंनो 400 रां नांगौ 400 आंलाय बहानिफ्राय एसेबां रां मोननांगौ जाखो मा बहानिफ्राय नों मिया दाब्ला मास्टार मोननियाव माइ जावना रां मोननायफोरालाय बोरो बै हाजिरा मावनाय रांजोंनोथ' एसे माइरं लाबोबाय आं दा आंनाव थाइसेबो रां गैलिया आरो थाब्लाबो नोंनो जौ लोंनो थाखाय रां होआमोन आं आंनो रां नांगौ आं जेबो मिथिया आंनो रां नांगौ गैया होनबायना आङो नांगौ नांगौ आंनो रां नांगौ गैया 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 दै नोंखौ आयै आंनो रां हराना आं हारसिं नागिरना लायगोन जौ जौ मोनामसोदों बेथ' जौ फाग्लानिसो फिसाजो बेनिखायथ' बियो खाथियाव फैनाय लोगो लोगो जौ जौ मोनामजोबदों नों स्कुलाव थांना जेबो लाब गैया जौ फाग्लानि फिसाजोआ जौ फाग्लि जानोसो समायो लेखा फरायनो समाया जौ फाग्लानि फिसाजो